Hi लोगोफोर, welcome back to my YouTube channel Josna Brahmo Creation. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। बेनिफ्राय आं दिनै मोननै टपिकनि सायाव सावरायगोन, माने सानै हिन्जावनि सायाव आरो। जेरैहाय नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ हयथ'। बे सासे बिनानाव रसमा ब्रह्म होननाय सासे इउटुबार, बे बिनानावा गोमानानै दङमोन, बेनिफ्राय दा मोनफिननो हाबाय होननानै खौरां बिजोङाव फोसावलायगासिनो दं। लोगोफोर, आं दा गिबियावनो सावरायग्रोनोसै फैसालि ब्रह्मनि बाथ्राखौनो। फैसालि ब्रह्म बिनानावा दा ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा सावरायहरगासिनो दं जे फिसाया गावखौ दा एक्सेप्ट खालामाखै, बेनिफ्राय गावहा गोबां क'क्राझार टाउनाव गोबां दाब दाब जायगायाव न' लुदोंमोन बा बहाबा रेस्टुरेन्टबो दंमोन मामोन होननानै, ओमफ्राय दा गावहा फिसायजों गैया होननाय लोगो लोगो माने फिसायजों गोबां सोरबा सिख्लाफ्रा हाबा जानो सेस्था खालामदों बा बै न'आव उन्दुनो थानो मोननायनि थाखाय हाबा जानो हांखुर जादों, बेफोरबायदि बाथ्राखौ बियो बुंहरदों। आं सानाखैमोन दे लोगोफोर, आं सानाखैमोन जे बियो माने फिसायादि बेखौ एक्सेप्ट खालामाखै बेखौ आङो गुरुत्त'बो बै समाव आङो जेब्ला बियो गुबुन हौवाजों खारफादोंमोन, बै समाव आं मोनसे भिडिअ लाबोनाया, बेनि उनाव आङो बेफोरबायदि खोथाखौ एसेबां माने ससियेल मिडियायाव लाबोबाय थानांगौनि गोनांथि गैया होननानै आं जेबो गुरुत्त'बो होआखिसै। बे टपिकनि सायाव आं जेबो इन्टारेस्ट होआलाबानो आङो माने जेबो गुरुत्त' होआखैमोन आरो। खिन्थु बै समाव साफा सानै इउटुबार फंबायफ्रा बुंखादोंमोन बेखौ माबाया फिसाया एक्सेप्ट खालामाखै होननानै। दा थारैनो नंमारगौ, गावनि खुगानिफ्राय दा खोनानायावसो आं दा स्पष्ट जाबाय। बेनिफ्राय बै समाव जेब्ला बियो फैसालि ब्रह्म बिनानावा गुबुन हौवाजों खारफालांदोंमोन, बै समाव बियो गांसे लेटार लिरनानै गालांदोंमोन होननानै बुंदों जे फिसायनो जे नों गुबुन हिन्जाव हाबा खालामदो होननानै। बेनिफ्राय बियो जेब्ला माने इमान धोन दौलत गोनां हौवाखौ गारनानै बै सासे सिकिउरिटि हौवाजों बियो खारफालांदोंमोन, बे समाव बियो माने स्पष्ट भाषाजों बियो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंहरदोंमोन, बा जों रेकर्डिंखौ जों खोनाजोबदोंमोन, रायजो राजाया खोनाजोबदोंमोन जे बै हौवाया इण्डियानि बाहेरायावसो थायो, बेनिफ्राय बर' रोङा, इंलिसल' रायलायनो रोंगौ मागौ होननानै आरोखि। ओरैबायदि स्पष्ट रावजों बियो बुंहरदोंमोन। बिनि उनावनो बियो साननैसो थाखांनायनि उनाव खस्थ'सो मोनखो ना माखो बेखौ गावसो मिथिसिगौ, ना गथ' गथायखौसो गोसोखांखो, बेनि उनाव बियो गिदिंबोफिनबाय। दा बेनि उनावनो हयथ' फिसाया माबायाखै, एक्सेप्ट खालामाखै जानो हागौ बेखौ। दा बिनिफ्राय बियो दा बुङो जे कमेन्ट सोरबा लिरनानै हरनाय गाज्रि भाषा बुंनाय बे बाथ्राखौ बियो ससियेल मिडियायाव माबायदि रावजों बुंहरनो हाबावदों, आं बेखौनो बे फैसालि बिनानावखौ आसरित मोनदों। आङो सेलुट खालामो फैसालि ब्रह्मनि फिसायखौ, जे बियो ओरैबायदि सासन होदों हिन्जावखौ, माने गोबां बर' हौवाफ्रानो एसेबां गुबुन हौवाजों खारजादोंबाबो बेबायदि सासन होआखै, नाथाय बियो बेबायदि सासन होनो हादों। बेखायनो आङो बेखौ फैसालि ब्रह्मनि फिसायखौ आं गोसोजों सेलुट खालामदों। गासैबो बर' हौवाफ्रानो जुदि बेबायदि हिन्जावफोरखौ सासन खालामोमोनब्ला हयथ' बेबायदि खारफालायनाय आरिलायनाया एसे खमबो जानो हायोमोन। दा थारैनो बियो एक्सेप्ट खालामथारमारनाय नंला, ना ओरैनो बेखौ बेबायदि गोरोन्थि मावनायनि थाखाय साजा होगोन होननानै बेबायदि साजा होदों, बेखौ बै फैसालि ब्रह्मनि फिसाय बिथाङासो मिथिसिगोन। बेनिफ्राय बिसोर बिसि फिसायनि बाथ्रासै, बेखौ फैसालि ब्रह्मआ ससियेल मिडियायाव ओरैबायदि खालामदों आंखौ, ओरैबायदि होननानै गाबख्राव हरबाय थाबाबो माने ससियेल मिडियालाय माथो खालामनो, बा रायजो राजाया मा खालामनो हानो, बेयो फिसायनि डिसिसन जासिगोन। माने गोरोन्थियाथ' गावनो मावग्रोदों नालाय। दा बेबायदिनो गाव गावनि सनानि संसारखौ गारनानै रुपानि संसार नागिरलांनाय बायदि जायो सेकेन्ड हौवा नागिरनाय बा हौवा थाखानानै गुबुन हौवा नागिरनायफ्रा। दानिया आङो सावरायनोसै रसमा बिनानावनि बाथ्राखौ। दा रसमा बिनानावखौथ' बयबो मिन्थिजोबगौ, इउटुबार होननानै बयबो गोबां दावराव जालांबाय। माने जै
रसमाया थांदोंथाय थांदों सिरि थाहैदों माने खुनु फेटफुट बियो बबाव दं बबाव सोरजों थांदों बेखौ रावबो दिहुननो हायाखैमोन दा बोरैबा बोरैबि बेंगालराव बेखौ बेंगालरनि बर' एस'सियेसननि बिथांमोनहा माने हमनो हाबाय आरो आं सानखादों बे सानसेबाबो हमजाखागोन बा बेखौ सानसेबाबो मोनखागोन होननानै गोबां माने इउटुबार बिनानावफोर मोनहा बुंहरदों जे थांनायनिफ्रायनो माबायाखैमोन खुनु खबर गैया दबर गैया मा जाखो रावबो मिथिया बेनिखायनो जों बिराद गिदोंमोन माने सोरबा किडनेप खालामबाय नामा सोरबा गाज्रि जायगायाव फानहैबाय नामा फैफिननो हायि बायदि जायगायाव बेफोरबायदि होननानै बिराद गिदोंमोन होननानै सोरबा सोरबा बिनानावमोनहा बुंहरदों आं नाथाय सानखायाखै माने बे सासे रसमा ब्रह्म बायदि सासे टेलेन्ट हिनजावसाखौदि सोरबा सहसाव किडनेप खालामनानै लांनानै बा गाज्रि जायगायाव फानहैनो हागोन बा फानहैदों बेखौ आं जिबनाव सानखायाखै आं सानखादों बियो सोरबा आवगायनिफ्रायनो माने ससि सोमसि साजिस बियो आवगायनिफ्रायनो माने खायदा खालामबाय थाखानाय सोरबा हौवाजों बियो थांनानै दंहैयो आरो बेखौ सानसेबाबो हमनो मोनगोन होननानै आं सानखादों दा थारैनो बिदिनो जामारबाय आरो रावबो गखाया सोरबा हौवा थाखानानै संसार थाखानानै सोरबा हिनजाव थाखानानै बिसि फिसा थाखानानै जुदि गुबुन हौवाजों गुबुन हिनजावजों मोजां मोनलायनानै लाखारलायनानै खारलायदोंबाबो रावबो दिनैसिम गवाखै रावबो दिनैसिम माने संसार जाहैथारनो हायाखै दा सोरबाया मोनथारदोंबाबो सोरबा न'खरा थांथोंसै थांबाबो अरजाला आंनो नांखाला होननाय बेफोरबायदि माबाफ्रासो मोनदों आरो किन्तु बेफोरबायदि गोमानाय सोरबा खारखोमानाय आरो नै दानि मबाइलनि जुगाव दानि इन्टारनेटनि जुगाव बेफोरो रावबो सिरि सिरि मावखोमानोबो हाला थाखोमानोबो हाला दा जेरैहाय जेसेबां जादों नुगासिनो दंना बयखौबो मोनफिनगासिनो दं रावबो गवाखै आरो नागिरबानो मोनखायो बेनिफ्राय आं सानखादों रसमा ब्रह्मखौबो सानसेबाबो मोनखागोन होननानै दा जियानो दा जाथों रसमा ब्रह्मखौ दा मोनबोफिनबाय दा फिसायाबो एक्सेप्ट खालामगोन होननानै बुंखादों खालामथोंसै मोजां बाथ्रा दा गथ' सासे दं बिस्रा न'खरा सासे हिनजाव गैयाब्ला सासे हौवा गैयाब्ला बै न'खरा माबायदि जायो बै संसार माबायदि जायो बेखौ बै हौवा गारजानाय बै हौवा हिनजाव गारलायनाय बै न'खरासो मिथिगौ दा मोजांबाबो गाज्रिबाबो हिनजावसा सासे गथ' जोनोम जादोंमोन जेब्ला रसमा ब्रह्मनि फिसाजोखौ गोबां इउटुबारफ्रा गाबनाय मानाय दिन्थिबाय थादोंमोन अब्ला आंना मबाइला इन्टारनेट गैया जानानै आं भिडिअ खालामनो हायाखै बै समाव आङो बे गथ'नि गाबनायखौ नुनानै ओरैबायदि गाबनो ओंखारफादोंमोन मानो गाबनो ओंखारफादोंमोन माने आं जेब्ला उन्दैमोन माने बिमायानो सबकुस गथ'फोरनि थाखाय बिमानि जायगायाव रावबो माने थानो हाखाया माने बिफानिफ्राय बिमाखौ गथ'फ्रा साबसिन मोनखायो बिमानि जायगाखौ रावबो लानो हाखाया आं मानो गाबनो ओंखारदोंमोन रसमा बिनानावनि फिसाजोनि गाबनायखौ नुनानै माने जेब्ला आं उन्दैमोन होमबा आंना बिमाया आंनि आइया माने सानाय सुनाय बिराद जायोमोनहाय ओमफ्राय सानाय सुनाय जानानै माने सैज्य हायैनि मालाबा आइया आं थैदो आं थांनानै थाला आंखौ लांदो भगबान होननानै गाबोमोन आरो होमबाथाय आं ओरैबायदि गाबोमोन आइलै थैनाङा आइलै थैनाङा होननानै आरो बै समाव आङो ओंखामबो जायामोन आङो बेनिफ्राय आइया थैसिगोनदां होननानै आइ उन्दुनाय खाथियावनो आङो थानानै गाबबाय थायोमोन आरो आइ थैनाङा होननानै दा बै खोथाखौ गोसोखांनानै आङो बे गथ'नि गाबनायखौ नुनानै जि मोदै गदों आं दाख्लैयो सासे गथ'नो बै समाव आं जेरै आइ थैनोसै होननायावनो आं बिसिबां गाबदोंमोन दा बे गथ' सासेया बिमा गैयै जानायाव माबायदि बे गथ'आ दुखुजों थादों बेखौ बे गथ'आसो मिन्थिसिगौ बिमाखौ बेनो माबायदि गोनांथि जादों बेखौ बे गथ'आसो मिन्थिसिगौ होननानै आरो दा जियानो दा जाथों दा फैसालि बिनानावनि बाथ्राखौबो आं दिनै एसे बुंहरबाय रसमा बिनानावनि बाथ्राखौबो आं दिनै ससियेल मिडियाआव ओंखारबाय थादों हिसाबै आं एसे बुंहरबाय आरो बिथांमोननिफ्राय आरोबाव जोंनि बर' आइजोफ्रा बुजिनानै लानो हागोन बर' हिन्जाव हौवाफ्रा बुजिनानै लानो हागोन माने हाबा जाखानाय हिन्जाव गथ' थाखानाय हिन्जावफोरखौ जाय मोजां मोननानै लाखारलायो खारफालायो
बैसोरो बुजिनानै ला। बिसोरल' नङा, गोबाङाथ' गोबां बुजाबायबो, सोरबा सोरबा दाबो बुजागासिनो दं हमनानै। दा बेबायदिनो रावबो बेबायदि गोदान हाबा जानो होनबाबो संसारखौ गारनाया गोरलै नङाथ'। हाबा जाखानाय, जुलि जाखानाय न'खरखौ सिफायफिननाय, जुलि जाखानाय हौवाजों हिनजावजों गारलायफिननाया एसेबां गोरलै नङा, खेला गेलेनाय नङा बियो। गारनो होनबानो गारनो हानाय, लानो होनबानो लाजानाय नङा। दा जेरैहाय हाजार गोमालायदोंबाबो, हाजार खारलायदोंबाबो बिसोरो मा लाब जाखो? गाव गावखौ फाननानैसो अफमानसो खालामनानै लानाय जाबाय, गावखौ संसारनो खिथानानै लानाय जाबाय। दा गोरोन्थियाव बोरैबा सोरखौबा मोजां मोनफ्लांदोंबाबो माने गाव गावनि गोसोखौ बोख्लेंफिननांगौ जे आंहा हाबा जाखानायमोन, आंहा गथ' गथाय दंखायो, गतिके आं हाबा जानो हाला, गुबुनजों आं हाबा जानो हाला होननानै गोसोखौ, गाव गावनि गोसोखौ माने बोख्लेंफिननानै लानो हानांगौ आरो। मानसियाथ' आरो मानसि जानानै बुहुला सानफ्लाङै बा गोसो जाफ्लाङै सोरहा थाया। सोरबा सोरबाया बेबायदिनो जाफ्लाङो, खिन्थु गाव गावनो बुजिनानै गावनि गोसोखौ दबथायनानै लाफिननांगौ। दा बेनिफ्राय आं आरोबाव बे बाथ्राखौ बुंहरगोन जोबनायाव, माने बेफोरबायदि लाखारलायनाय, खारफालायनाय जेब्ला जायो अब्लाना हिनजाव मानसिफोरखौल' बांसिन दाय होयो दै। जेरैहाय गथ' गोनाङानो खारफाबाय, हनै फिसाइ थाखानानै खारफादों, बाजारि रेन्दि हिनजाव बियो बायदिसिना बेफोरबायदि होननानै आरो बुनायाबो हिनजावफोरखौ बांसिन बुयो। खिन्थु आंनिब्ला बेवहाय हौवा मानसिफोरनिबो गोबां दाय दङ। माने बै हौवायालाय मानोथो मालायनि संसार थाखानाय, मालायनि गथ' गथाय, मालायनि फिसाइ थाखानाय हिनजावखौ लाखारनानै मानो थांनांगौ? बैसोर, आं गासिबो हौवाफोरखौ बुङाखै, माने माखासे हौवाफ्रा बेबायदिनो दं जाय माने गुबुन संसार गोनांखा आरो गथ' गथाय गोनांखा हिनजावफोरखौ जाय लाखारनानै थांदों, बै हौवाफोरखौ आं बुंदों। बिसोर मालाय मानोथो मालायनि संसारखौ सिफायनो नागिरो? आरो बुंनो थाङोब्ला बांसिनै हौवा मानसिफ्रानो गाज्रिसिन दै। सोरबा सोरबा बे हौवा मानसिफ्रानो एदाव हरदाव, दाथ' मबाइलनि जुग, मबाइलाव लाइन मारिदाव एदाव हरदावनो बेबायदिनो गोसो गुरै हिनजावफ्राथ' गोसोआ एसे गुरै जाखायो, हिनजावफोरखौ बेबायदिनो गलिलांहोनो हायो। दा बेखायनो आं बुंदों, जियानो दाजाथों, हाजार खारबाबो, हाजार लाखारबाबो हिनजाव थाखानानै, हौवा थाखानानै रावबो दिनैसिम खारग'वाखै आरो खारग'नायबो नङा। जियानो दाजाथों। दा आं बेखिनियावनो आं फोजोबनोसै लोगोफोर आंनि सावरायनायखौ। दा रसमा ब्रह्मआ न'आव सफैफिनबाय, बे जोंनि थाखाय बा बिसोरनि न'खरनि थाखाय, समाजनि थाखायबो मोजां बाथ्रा। दा जि जादोंमोन बेखौ बावलायलायनानै सानैजों मोजाङै संसार जालांबानो जाबाय। आरो बेनिफ्राय फैसालि बिनानावनि फारसेबो आं बुंहरनोसै, दा हयथ' फैसालि फिसाया लाफिनगोनबो जानो हागौ। बियो माने बेखौ आं बेबायदि खालामदोंब्ला आंबो बेखौ खस्थ' होथारनो होननानै बेखिनि माबाखौ खस्थ' होदोंबो जानो हागौ। दा बिसि फिसायनि बिसोरनि बाथ्रासै, बेखौ जों ससियेल मिडियायाव बिसोरो गावनि खोथाखौ फैसालि ब्रह्मआ बुंहरोब्लाबो रायजो राजायालाय माथो बुंनो हानो? गोरोन्थियाथ' गावनो खालामदों, गोरोन्थिया गावनिफ्रायनो जाजेनदों। गथ' गथाय थाखानानै फिसाय इसिबां धोन सम्पति गोनां, बेबायदि इसिबां मोजां हौवाखौ मोननानैबो बियो मानो गुबुन सिकिउरिटि हौवाजों मानो खारलांनांगौमोन? बे खारलांनायानो बेना गोरोन्थि जादों, गोरोन्थिखौ गावनो खालामनानै लाग्रोदों बिथाङा। बिनिफ्राय हयथ' फिसाया बिनिनो एसे मोजाङैनो साजा होथारनो होननानै बियो बेखिनि साजाखौ होदों खोमा। बेबायदि गासैबो गुबुन हौवाजों खारफानाय हिनजावफोरनि हौवाफ्रा बेबायदि साजा होयोब्ला हयथ' बिदि खारफालायनायाबो एसे खम जालांगौमोन खोमा। दा लोगोफोर, आंनि बुंनायखौ नोंथांमोनहा माबायदि मोनखो? आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो? अननानै गोसोआव मा सानदों नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बेनिफ्राय गोदानै सोरबाफोर हाबदोंब्ला अननानै आंखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। आं दा आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। गोजोन्थों, खुलुमबाय।